যতন হামবাই মিয়া হর সারা 10টাनि সময়ও স্রাংচাতিनि रिपर्टार सुशीला देव बर्मानि नखुंग किसा सामुं सित्रा तांनाय रक मिया सामो हामिया सामुं खालायनानै बागै थांमानि गने आं खबर माखा हर बानो फन खालायमोन आं मुक्ति थांखा दिनै फुंबो आं बबे कक सालायजा ताइ बिभिन्न चेनेल टिबो आं नुस नुखा आंखाय स्रांचातिनि नक फांजिबायबो आं कक सालायजा বিভিন্ন সুস্থই তেব কমলপুনি বড় কক্সায় আং সাইমাকা সুশীলা দেব বর্মান মিয়া বিনি নুখুংনি বড় তাই বন টার্গেট খাই থাকমানি যে বিনি নবা হামলা খাই সুশীলা দেব বর্মান बोथारना फानो बर आमतै वान सुगुइ थांमानि उना फिया आसुमसा बर गाजो मल थुयाक बिनि गारि मालखुं कासे सिकन सातंग जावो अ मालखुं गानावो कासे प्लास्टिक बटल काफिक जाक्टिं गई आवाज सुंखाखाय बर नंनि बर नखरि नायखां खाय लुखा जे आरो कासे सामुं सिता थांनाय र बिनि गारि गानाव बसाजा एबा बंनो नुमान परेखाय आ सामुं सिता थांनाय र खारका एबं सामुं सिता थांनाय र नुखा बर टिपरा सानो बुनि दफानि बरगया हेकाखाय अरो अकगनानो आं सानानि मुसुंगो अबं खामो सुशीला देव बर्मा चिनि दफानि टिपरासा दफानि खरकसा बोरै रिपर्टार एबं खुब काहम रिपर्टार खाय दंगो ब गोबांबा चेनेल रिपोर्ट बोरै दंगो आबनि बिसिंगो स्पेशली बसरां जातियाव काहम रिपोर्ट खालाय दंगो थांनाय सुरमा चंमारिनि जरावो आ आमसायो ब गोबांबा रिपोर्ट खालायजा स्पेशली ब चिनि बुबागारना हामजागो एकाखाय चिनि तिप्रा मथानि ब गोबांबा रिपोर्ट काहम खालायजा एकाय आं निजे बबे मालायसा एकाखाय ब गोबांबा रिपोर्ट खालायजा एकाखाय आंबासा थांफोरबो ब गोबांबा रिपोर्ट खालायजा अमतेखेनो चिनि दफानि उपलग खालाय तनाय रंनो बरंनि मांपिलि ब फुनुगै दंगो आमसायनि गोरै बियालो खालाय तनाय रंनि दुखरंनि कग्रंनो ब बिनि चेनेलनि माध्यमे करंनि तिसाव आं ब्लेके तिनि सेलेंगो अमते सामुं सित्रा तांनाय रंनो तामनि हिंगा हिंगाखाय खरकसा बोरै रिपर्टार चिनि दफानि बागै कक साय दंगो चिनि दफानि बियालो खालाय तंनाय उपलग खालाय तंनाय रंनि बागै ब कक साय दंगो ब फुनुगै दंगो हास्तनि लोकरंनो हायनि लोकरंनो अमते हाय खरकसा काहम रिपर्टारनो एटेक खालायमोनो जों जतन सेलेंनानै नांगौ आं जतन कयनाय चिनि हास्तेनि तिप्रासा रंनो सामुंनो अ सामुं सितार तांनाय रंनो सेलेंनानै बागै एबं डाक्टि डाक्टि अ सामुं सितार तांनाय फायनाय रंनो उइति खालायनानै बागै ताइ बिनि साका माजद्रा बेरै माने क्राक इंको खायै नायकलै बनो इंको खायै बि बिचार थुमुय बनो आलंगर रहना नंथन आं सुशीलानो तिनि फुङो कक साका नों ताइकिरिदि निनुकल तिप्रा सातंगो अ मेसेज बुबागारान थानि ब थानाय एंखाय जों खाख्लायो चिनि बुखुक सुशीला देव बर्मा थिनांगोबो बक्राक खाय फानक्राक खालायै चिनि दफानि ककनो बरमैति सानाय बिनि चेनेलनि माध्यमे स्रांचाति अ जे चेनेल ब तिप्रासानि कायसा ताबो कसाय फेमानि चेनेल अ चेनेल चिनि दफानि कक साय दंगो जों बरनो जेसा कायपानो अ चेनेल मोथां माननाय अ चेनेलनि बा अमनो कारिबो जत्त दंगर टीवी हिंदी कक त्रिपुरा हिंदी चिनि खरां हिंदी ककपिन हिंदी मुक्थां हिंदी जत्त जत्त तिप्रासानि जत्त चेनेल दंगो अरनि रिपोर्टार अ जे चेनेल दंनो मोथां नांनि दायित्व का चिनि तिप्रासानि चिनि जत्तनिनो दायित्व दंगो होनना आं खाख्लायो आबोनो बागै ताखौ बुखुरो आं जत्तननो कयनाय जे चिन तिप्रासा चेनेल जारा चिनि कक साय दंनाय बरनो मोथांना बागै जों आगुगै माफायनाय आं डाक्टिनो सुशीलानि आम नगो थानाय एवं बबे कक सालायनाय बिनुखुनि बरगै मालायनाय आं खाख्लायो स्रांचाति ताइ स्रांचातिनि रिपोर्टार जत्तनो फानक्राक खायै चिन दफानि कक साय थानाय आबोनो आं वानसुबो हामबाय।